Wesel. Macam orang berhabis apa menjasar lalu. Oi. Itu no sosan role. Hah? Itu no sosan role betul apa? Oleh yau sabda jinfोरखौनो बावगारबाय थायो नों बिगुर थौ बिगुर जगारफोरखौ खालामहैग्रोनोसै नंगौ लायग्रोलासिनो मा लायग्रोनायनि खोथा मोनबोखागोन ना मा बेदर जानो नोंलाय बिगुर मा बेदर अमा दं दाउ दं बोरमा दं थौदोल' जगारफोरखौ खालामहैग्रोनोसै खामानिसै औ दे जेबो बेनो जानांगौ थाब थाब उम्र सारी मा दा फैयाखैब्रायलाय दसे नेथ'न र' जानांगौ जाखो जाबाय मा लाबोखोलाय आं माबा लाबबाय नै आं लाबनायजों मिलायबाय सिख्लाजों थ' लाबबाया मिलायबाय Oh no! Malku lagi tuk. Oh ya sih, rumah gue nih benci mana? Ikut mana? Dia dengan dia. Mbak, masih. Betul. Selasi dulu selasi. Oi phagla gondreu nai soli Gaisel, दाउखौनो खनसै नामा? बिंगा बिदि फिसा फिसौखौ लाबाय थायो नामा? हा? थौ फैगौ नायनि जाजागौ मोनदांलै बै बेंगा नाङा बिदिखौ जाया बिदिखौ फै थौ Wah, itu gua belum bilang dah. Nosto sondro jinfोरा मानो फैयोब्रा आंसो मेगन मोदै खालामलासिगोन से दसे गोलांनानै थानांसिगोन सिखावफोराथ' फैगोन जाखानांगौ बोरमाखौनो नेनोसै आं
बबे मिथिखौलानो कालार दाना बगारा र' 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ओइ 10आ गोथाव जायो आरो गुफुरजों बिराद मोजां जागोन खुलिनाया नोंनि फाला आंनि न'आव ओइ फाग्ला सिखारदो सिखारथ'लाय 그래 마지막 미치고와 오늘은 시커브라 들어. 무슨 남아 자이래 자이. 마가수리 문안 구라 오 노 야 지금 갑자기 가만히 아